हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे आपडेट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव लानानै फैदों दासान्दि ससियेल मिडियायाव आइजो एबा सिख्लानि महरै भाइरेल जाबाय थानाय मोनसे भिडिअ, लोगोसेनो नजरुल इस्लाम मुंनि सासे मुस्लिम हारिनि सुबुं, बर' हारिनि गेजेराव बिथाङाबो दासान्दि भाइरेल जागासिनो दं। बेनि सायावनो सावरायगोन। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बैफोर आपडेट भिडिअनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन नजरुल इस्लाम मुंनि मुस्लिम हारिनि सासे सुबुं। बिथाङा बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां बिग्राय सार बिथांनि रोजाबनाय गोबांथार मेथाइफोरखौ बर' रावजों रोजाबनानै दायो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ आरोना। नोंथांमोनाबो बिथांनि रोजाबनाय मेथाइखौ खोनाबाय जानांगौ। बिथाङा जोबोर मोजां गारांजों बर' मेथाइखौ रोजाबदों। बेनि थाखाय बिथांखौ साबायखर बावनाय थाबाय। नाथाय जोंनि खायसे बर' सिख्लाफोरा इयुनाव गोसो गलिनानै बिथांजों फोथायजायाबानो जाबाय। लोगोफोर, दायो नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन। नैबे ससे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। बे भिडिअआनो दायो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं आरोना। दायो गोबांजोंनो सावरायजागासिनो आरो बखिजागासिनो दङ। नाथाय बिथाङा थारैनो सिख्ला एबा आइजो नंमारगौना नंमारा बेखौ जानो हागौ गोबाङानो मोनथियाखै जानांगौ। दायो नोंथांमोननो बेखौनो खिन्थानानै होगोन। बिथाङानो जाहैबाय रियेलाव हिन्जाव एबा सिख्ला नङा, आरो बिथाङा सासेल' नङा, बिसोरो साथाम ना साब्रै बिदि ग्रुप दङ। बिथांमोननि ग्रुपआ गोबाव समनिफ्रायनो बिदिनो हिन्जाव एबा सिख्लानि एक्टिं खालामबो दिनैसिम बिथांमोननि फाव फेसन गासैबो हिन्जाव महर जालांजोब्बाय आरोना। नोंथांमोन खायसेया मोनथियो जानांगौ, बिथांमोना फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलबो दङ, बसुमतारी मुंनि। नोंथांमोना बे चेनेलाव थांनानैबो नायहैनो हागोन। बिथांमोना मानि थाखाय बिदि हिन्जाव एबा आइजोनि एक्टिं खालामनानै मोजां मोनो बेखौ गावसोरसो मोनथिसिगौ। नाथाय बेफोरबायदि फैला फैथा खालामनानै खिन्थिनाया एसे रं जानाय बायदि नुहुरो आरोना बिथांमोननिखौ। मानोना गोबांथारानो बिथांमोनखौ हौवा होननानै मोनथियाखैमोन। बिनि थाखायनो हिन्जाव होननानैसो जावगासिनो दंमोन आरोना मानसिफोरा। नाथाय बिथांमोना हौवासो दे, हिन्जावफोर नङा। नायनो गोसोब्ला नोंथांमोना बिथांमोननि पेजाव थांनानै नायहैनो हागोन। बसुमतारी अफिसियेल बे फेसबुक पेजावबो बिथांमोनखौ नुनो मोनगोन। लोगोफोर, दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। Neng